बेलायखन कक स्राय स्राय काई तरं खारि सिगानां ब ताकजाक माथाइनो खुलुममानिनो हामदगिया तै मन मानिनो हामदगिया हनि सर सिं खुलुममानिनो बुझि मानो किन्तु मन मानिनो सिं जर जर बुझि मायंगि मानो मन मानि अंखा आबो कुन एकटा जिनिसनि प्रति आं सारेन्डार खालाममानि आं बनो गसैना मानि बनो आंनि मालिकनि गसैना मानि बनो आं हामजाक कुक मानि बनि बागै आं बेबाग रिरि मानि आबो स्पिरिचुअली यंगि मानो समाय कातलबो कल साइडगबो सावो जनबो सावो नरो ताकजाक माथाइ बे हुसके तंदिनि साव साबनो सावको कृष्णरनो सावो के काई तनो पयतो खाइनो ताकजाक माथाइनि खुलुमि दंना नायनो हाकै हि सिङाव मकल बायनो खाके नायनो हाकै वानसुक नि हाकै हि केबा सिं फलाव मुसा सिक माननो खुलुम जागे दं आबनो तिसि सिंतिनो वानसुक लाय नि आं ख्रिस्टान दक सिं ख्रिस्टान पयतो खाइनै दक ताकजाक माथाइ खुरे खुलुमना वानसुक नि অবশ্যই না সিং খুলুম হিনি হিনানো কেবা বাইবেল তামসা সিং কিসা নাইলেনো আইডল ওয়ার্शिप তামনো হিন সই তাবু আজে খ্রিস্টাননো হিনি হিমানি কলসই মথারনো হিনি হিমানি তামনি বাগে হিনখানা পারি সিংতিनि वानसुक लायनो जेरेमिया चैप्टर 2 जेरेमियाव थांनाय जेरेमिया 2 नि 13 तामनि हिनखे आनि बरक मुंनुइ आकल सिद्रा तंखा हानि बरगानो याकारखा तुइमु कथांनि तुइनो खिबिवइ हिनि साव काइदर कथांनो खिबिवइ साक साकनि तुइखर खुरलायगा हिनि साव बुजि खानाब्लाय साक साकनि तुइखर साक साकनि आ जे ज्ञान बुद्धि साक साकनि बुद्धि मावो सिं खुरलायनि सेंखा आ तुइखर तुइ कासाया हिनि साव आं काइसा ताकजाक मादानि ककनो साव आनि लगियाव आनि बेलाय क्लोज आव सिं बरक बाहान बुद्धि गोनांबा जरा जरा सिनि जे नांबानि आबो पुननङि मायंगि मान आं बाय थाङो फायो ख्रिस्ट बाय गाहाम किरिं तो किन्तु एमन जराव रां फैसानि बिया दंखा अंग बरनि दङ केनिबो आबो अंश गाहाम हाय कखरि ब अमाय तो गाहाम बिजाखा बांलादेशआव मुसुक पार खायदि मासा पार खायके न प्राय आमहाय न 1000 2000 बेखौ मासा पार खायके गोबां मा पार खाय मान आनो सिंखि थाङो आं दै माय प्रब्लेम आं किसा माय सामु खायसे नायनि सब आसागा निं जीवनि गता थांदि अ सामु ता खायदि निं किफलि फाय मागला किनि आं साका बनो ब सावताम साय मानो आनि याबो सावबा आनि मुसुं तैसा आं जेफ्रु मुसुं आफुनु गिजाव फायमानि साव ना सिं जेफ्रु मुसुं आफु गिजा फायमानि गुबुन आं सामान ब थांका त्रिके थांका दिनै सिक जरा आख्रिस्त बायथै किफलि फायमालिया ताबं खाबुनि लाइखौ सायजेमान रां बनि काइतर मै थांका रां से बनि बागै काइतर मै थांसि रांनि बागै ब मननानि सेंखा रांनि बागै बेबाग जरा रेनानि सेंखा काइतर का करिखा बेबा करिखा बिहि बासाबो करिखा एकटा जराव फायदों मानि रांनि प्रयोजन करि अकक नां सामाया रांनि प्रयोजन बेलाय नांगौ खासिना नांगौ सिं खायदि थांमा नांगौ किन्तु अ रां जाते मिनि काइतर ङेतै सिं साइमायावै थांमानो किन्तु जानाव सिं रांनो काइतर स्नामै थांमानो सिं खेल करियावै थांमानो काइतर बाय सिं चालै थाङो काइतनि बागै सिं पबै थाङो किताबनि बागै आं बेबाग रिमानो जरा रिमानो तांजाक माथे भाइके फाय साइमान खालाय थाबो सिं सिनि मुसुं तै खर खुरलाय गनि साव आबो बरफ खारङै मानो आं जेकुनु बरफनि प्रति आं आसिकनो बरनो हामजा खांकाय जनो हामजा किसि मालिया आं काइतनो जरा रि मालिया बनि बागै आं काइतनि बागै हिसाबनो आनि हामजा माखि हिसाबन करिखा किताब बरनि बागै आनि बेबाग दङ साइजेमा आबरफ बिनि बागै काइतर मै दंखा फलाव आबरफ बिनि बागै काइतर मै दंखा सिं साइजेमा सिं जरा जरा सिनि पोजिशन सिं आसिकनो हामजागो पोजिशन पोजिशन बिनि बागै काइतर मै दंखा जानि सिं कुंसुगो सिं माय खालायखा आं बेबाग मानो आ कुंसुक मानि बिसिङाव जागा नायदे दं खाजानि बखा बिसिङाव बाहायके ताकजाक माथाय सें बुंसें नायदि थागानो इजिकिल 14:3 बरफनि साजला अ बरफनि बोखाव मुताय रकनो आसुब्रिखानि साव नायदि नाथायनो खुलुमानो कक सामाय र ताकजाक माथायनो बोखा बिसिङाव दामारि ककनो साव सिनि बिसिङाव अर साव नायदि बोखाव मुताय रकनो आसुब्रिखा ते बरफनि बुसकाङो आबरकनो तनै आबोबाय बरफ सुमसक खालायलायखा निनि बिसिङाव बोखा बिसिङाव तामनो तनिखानि काइतनिसलाय कतरख्लाय तामनो तनिखानि काइतनिसलाय हामजाखै कोन एकटा मानैनो निनो बोखा कुकलुम के तनिखा आबनो निनि ताकजाक माथाय मै दंखा हिरि मासिंससे हाय मै दंख्लायदि काइतर खारि सिगाना आं मुंसासिनो खुलुमनि हांगाखै आं कोन एकटा जागान कोन एकटा नाव आं खुलुमै दङ दिनै आं जुदि काइतर वार्शिप खालायाखै आं कोन एकटा मानैनो आं वार्शिप खालाय दङ आं साइमायावै मानो कोन एकटा मानैनो सिं वार्शिप खालाय दंखाना सिं साइमायावै मानो दिनै तामंनारि बाहनि आं हायनो हायसाव काइतर रंखा खुलुमनानि सुबजाक काइतर जुदि सिनि काका जे नक्स ना मानि आ नक गोथां गांके बसाखामो आंनो मालिक दौ नै आनो खारि थिकेव मालिक करि दौ नै कारण बनि अधिकार दङ अनकनो बस ना मानि बागै ओ बेबाग नस ना मिसा काइतर बनो खुलुमयाखै सिं सामनो खुलुमनाय बनो खुलुमयाखै सिं सामनो खुलुमनाय काइतर बसाव दङ गानो सिमिनो खुलुमनाय मुजुना दि काइतर खारि सिगाना आंनि साव नो कम्प्रोमाइज थपसा पर दे हि थपसा परिया काइतर खारि कोनो कम्प्रोमाइज करि खायसे बुक थां काइतर बुक बै काइतर
oro sing nuguna tamnuk borok ni sajla o borok ni bukhao matai rok no asuk rikha tei borok ni buskango aborok no tonoi abobai borok sumso khlailai kha ang borok bai singjagui tongnai hinui de borok basong nai kai tu sau tamo ang ba ahanyu de sak nang dai yongsi kai tu tui sing obahela khlaimaya kai tu khap phan gana kai tu khap kirima singsa kai tu tabu kolosai motham tam sanai de kisa thanglai naro ar ke phang ke sau norok tak tak mata nyok kolosai 3 ni pas poi to khairang no samaria sing Christian no sao kolosai 3 ni pas norok ni bisingo o sangsarni tomong no mase mak khibinai buitala ongmani tomong sitra tongmani sak motok tongmani hamya mosongmani te khamai maro no khibidi khamai male takjak mata suri mahai sing ni so direct sao takjak mata nyo sing suri bui tongo abong thongani sak ni mosong te buitala ni bagai yang bebak jorari mama hai tomong sitra ni bagai yang bebak sak motok ni bagai bebak abono ani kai toroi tong khe ang sai mai yang wi mano ang bai phari sini lang mau tamu kai toroi tong ka sing sai mai wi tong mano kai tini jaga nai tong kha ang aboni bai bebak jorari tong mano abonang belai hamja ko piang kai tini bai mungsak sai mali abono sini lang mau takjak matai